जागासिनो नामा बावहांनो? Oh yes, एकदम गोजौआव थांनो नागिरदों अरुणाचलावहाय कालाकटां ओरैजाय टावांथिं गंसे सफैयो नायनोसै रेडि जागासिनो नै बाइकजोंहाय फार्स्ट टाइम फैदों। औ फैगौ नै जोङो थांनो ओंखारगासिनो दङ अरुणाचलावहाय टावांथिं बहा मोनहैयो गासैबो जोंनि DTSनि फरायसाफोरखौ लानानै दा नै आं बाइकजोंहाय थांनो नागिरदों माखासेया कारजों आंजों लोगोसे नै सासे फरायसा दङ बेखौ लाफागोन बेयो गारि गाखोनो हायैखाय बाइकजोंहाय थांसै माखासेफ्रा नै रेडि जागासिनो दङ। बाइकनि औ रेडि जाबाय नै गंथाम गंब्रै गारि अरुणाचल कालाकटां एकदम ओरैजाय साहा बारलांनानै मा मोनहैयो order नै गासिबो रेडि जाखाबाय लामाजों फैदों जोङो ओरैनो एकदम बे गुफुर गुफुर नुनाया लामा गोजा फैयै नै जोंहा लेन्डस्लाइड जायो बेवहाय बिरादनो दैज्लाङावहाय एसे दिगदारानो जायो नालाय दा जोङो थांफिनसिगोन एकदम ओइजों लामा दङ जि बरियाखा नै ओरैबायदि हेब्रे बेन्दोंनि लामाया अरुणाचलाव बेबायदि बैसां बानायनानै गायो टमेट'खौहाय हाजोआव टाउन गायजोबो आरो बिसोरो बैसां बानाय दानजोब्बाय बेयाव गायजोबगोन बिसोरो उनाव थिंबो हनै दायो बमदिला फारसे थांगासिनो दङ नाथाय सासे फरायसाया गारि गाखोनो हायैनि थाखाय आं नैबे कालाकटांआव सासे लोगोनियाव गालांथ'बाय फैफिनबा लांफानोसै होननानै तेनजिन गां होननायसिम सफैबाय आं नै ओमफ्राय बिथिं ओरै बमदिला थाङो रुपा आरो बमदिला बेनो तेनजिन गां होननाय मोनसे गामि आरो बियो बिराद बरिया जायगाया एकदम नैबेजों गिदिंना थाङो ओरै गुसुथार जायो बिराद बार स्रो स्रो गुसु बार बारदों गोजौथिं थांथारोब्लाथ' गुसुनिफ्राय गुसुसिन मोनलांसिगोन बमदिला बिदि थाङोबाथ' आरो गरमसो मोनसिगोन गुसु थांनोसै ancestors बिसोरनि नामावहाय स्टेचु बानायना दोनदों दायो सेरगाव मोनफैबाय जायगाया ओरैबायदि मोजां बे सेरगावआवहाय एसे प्लेन जायगा आरो आपेल बागानफोरबो दङ जेराव गोबां मानसिफ्रा फैनानै
भिडिअफोर माबाफोर लाफैयो बे जायगाया बेयावनो जोबोद मोजां जायगाया एकदम प्लेन सोरगिदिं सोमखोर बेबायदि आरो न' दङ आरो बेयाव गोबां हमस्टेफोरबो दंलाबायो सोरबाफोर थाफैनोब्ला जायगाया जि मोजां दायो बे शेरगावआवनो जोङो गासैबो ज' लाखिनानै ओंखाम जाबाय जायखौ जोङो टेकआउट खालामनानै लांदोंमोन जानो थाखाय थांदों जायगायाबो बिराद गुसुथार नाथाय बिराद इन्टारेस्टिं आरो दायो बयबो एकदम जानायाव गोसो होबाय बयबो ओंखाम उखैनायखाय बिराद इन्टारेस्टिं दाउदै रंलायलायो वा बिसिनालाय माथो बेलेग बेलेग ओंख्रिया जेरैबो सिबावो आरो मोनजाबा गासिबो जाखांजोब्बाय थांसिगोन दाना बमदिलानिफ्राय डाइरेक्ट बालापुं जाखांना हाबजोब्बाय नै आरो बेयावबो दङ गारिया पामचार जाबायल' नै येस बेरलांबाय बहा फैदों नोंसोरो अरुणाचल जोङो बमदिला थांनो नागिरदों ओमफ्राय गथ'फोरनि एग्जाम जोब्बाय नालाय जाहा डिटि स्टुडेन्टनि डिसेबोल ट्रेनिं बे स्कुलनि गथ'फोरनि एग्जामाव जोबनायखाय बेरायनो फैदों अरुणाचल दा जोङो सेरगाव खाथियाव ओंखाम जाबाय दा जों बमदिला थांनोसै एसे आइस नायना फैनोसै बरफ गुल नायना फैनोसै बेसेबा गोजांदों गरम खालामदों सेरफांसि खारबाय आं सेरगाव आयो सानैदो खारदैसो नै दाउ बिरनाय बायदि खारदों एक्सारसाइज गाखोजोब्बायानो नै बमदिला दावखोनोसै बमदिला बिसोर थांसिगोन बमदिला आंबो बमदिला थांगोन खिन्थु थांनानै आं बाइकजों फैफिनसिगोन मानोबा सासे थाबोदों बेखौ पिकआप खालामनांगोन गंब्रै गारि लादों नै गासैबो जोंनि टिम गोजा बरिया जायगाया एकदम ओरैजाय आपेल बागानफोर दङ गोजौआव थांबा ओरैबायदि बरिया जायगानि बाख्रानो हाजो जों थांगोन मानसिफ्रा माखासे सफैयाखै ओरैजाय दं मा जाखो दाबो सफैया Rupa montouakai Rupa menhangan जाबाय जोबोद मोजां जायगाया बेरायनो हारसिं सल' राइड खालामनो बेरायनो थाखाय बाइकजों फैनायानो साबसिन गारिफोरजों फैब्ला गारि सिङाव थानानै बेबायदि बायरानि
मोजां बारहावा बेबायदि नुथायखौहाय नुनो हाया बेनिखायनो बाइकफोरजों फैयोब्ला बिराद इन्टारेस्टिंसिन जागोन आरो आंथ' बिराद इन्जय खालामदों बाइक सानो ओरैबायदि मोजांल' मोनलायखायो स' आं बेनिखायनो रेकमेन्ड खालामो जुदि सोरबाबो बेरायनो फैयोब्ला बाइकजों फैनायानो बेस्ट आंनि साननाय आरो बेयो आरो मोनसे खोथाखौ गोसोआव जेब्लायबो जुदि जों बाइकजों फैयोब्ला गुसुआ बिराद जाथारो गस्लाफ्रा एकदम गुदुं जानो नांथारगोन आरो नङाब्ला सुखानानैनो सेस जागोन बिराद गुसु जायगानि सिनारियानो ओरैबायदि मोजांखा थाबाय थागौ मोनलायलायखायो बिराद मोजां समायना रुपा बेनो अरुणाचलनि रुपा होननाय जायगा सिटी बमदिलायाव नै दायो आङो बिथिं टावां थाङो दिरां आरो टावां दायो अखा थाइफ्रिगासिनो दङ बिराद गुसु जायगाया बिराद मोजांखा जायगाया दायो एकदम अखा थाइफ्रिनायजों जाबजों जि गुसुखा ओरैबायदि बै नुहुरनाया जाहैबाय स्टेडियाम बमदिला टाउननि स्टेडियाम अखाया बारा जाबाय हानाया थांसिगोन भैरबकुन्द'थिं बालुनु भैरबकुन्द' ओमफ्राय बैथिं थांग्राया जाहैबाय तेजपुरथिं थांजायो ओमफ्राय सिदा थांथारबाथाय बमदिला आरो एकदम टावांफोर मोनहैबाय आरो दायो आं थांफिनसिगोन उदालगुरि नै आं कालाकटाङाव दंफैयो बेजों थांगासिनो दं आंनि लोगो फिलिप आदि बिसिनि न'आवहाय थांनानै फैबाय बमदिला थांदोंमोन बमदिलानिफ्राय फैफिनबाय दायो उदालगुरि थांफिननोसै नाथाय कालाकटाङाव दसेनो टाउनाव बेरायनो नागिरदों बे टाउना बोथोरा गुसुथार
बिसिनि कल'निया what was the name of your colony? सुस्कार कलनि सुस्कार कल'नि होनना बुङो बेखौहाय मिथिनो आरो न'आ बिसिना ओइयाव दं बैनो जाहैबाय टाउना टाउनाव थांसै बेनिफ्राय ओंखारलांसै डाइरेक्ट मन्दिराव फैदों जोङो नै कालाक्टांनि Yeah, this is there is a turning. The turning is not just this. Really? बेरायफैयो बेवहाय बेरायफैनो हागोन बांद्राय एसेग्राब माबा गैयाब्लाबो मोजाङानो टाउना बांद्राय गिदिर नङा थिगानो जेसे टाउनफ्रा गासिबो बिल्डिंफ्रा गिदिर गिदिर दङ I think that's fine. Shall we move back? नै घरि गानाखै आं टाइमाबो जाबाय ना थांनांगौ दा मोनाहैगोन नङाबा
I think this is all bricks. Yeah, this is the old bricks. दै बाज्रुम वाटारफल नै कालाक्टांनि वाटारफल बियो जि मोजांखा ओरैबायदि बरियानो नै बिराद मोजां Free time. Yes, Then Basti you can roam. You'll able to see There- the situation, no? definitely I actually Then only farm area na after that side. actually I wanted to visit that apple garden there. Apple garden in Shergaon. In Shergaon it is there, right? One Gompa. No, apple garden. Apple. Apple garden. Oh, I it's didn't near know. my only. I don't know Near the actually. highway only. Okay, someday you come when you are free and you let me inform. Yes, yes, definitely. Which time is good for harvesting? I think it's September. Oh, no, September. September, something like September. September. Now is March, April, May, June, July. Then we have a lot of time. We see. During the time I'll call you and I'll inform you when it's available. Yes, yes, definitely. And I will visit all the villages around here. Interesting. I really love it. Actually. Yeah. There is a village we call Goa. The farthest village is like that. Really? Goa. On the way you'll see from Uncle, no? You'll see on the side. Yeah, see you then. We have to move now. Take me back to a place where I felt at home. Take me back to a day when we weren't alone. Take me back to an age when the world felt small. Way back before we blew it all. Take me back to a place where I felt at home. Take me back to a day when we weren't alone. Take me back to an age when the world felt small. Way back before we blew it all. Too many things going on, I can't